लोगोफोर, खुलुमबाय गिबियावनो। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आं दासिमबो जोंहानि न' बोरायावनो दङ। आं दाखालि बावै थांथ'वा होननानै बुंखादोंमोन नालाय। ओमफ्राय दा ब्लगखौ आङो बेयाव थानानैनो बेबायदिनो गेजेर गेजेर लाबोबाय थागोन। ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअआ जाहैगोन आङो जोंहानि जेरि सनाखौ थुखैनो नागिरदों आरो सान्दुङाबो गोसाथार नालाय बेखायनो एसे थुखैनो नागिरदों। थुखैनायाथ' थुखैबाय थाखायो गेजेर गेजेर, अब्लाबो आङो थुखैनायनि भिडिअ लाबोनाय जायाखैमोन। ओमफ्राय दिनै थुखैनोसै आरो। ओमफ्राय दा जेरि सनाखौ आङो फुथुनानै दोनदों। भिडिअ एडिट खालामनायावहाय बारा गोसा गोसाबो रायलायनो हाया, गथ'फोरा एकदम एसे ज्राब ज्रुब होनबानो सिरि मोनबाय थायो नालाय, बेखायनो एसे लासै लासै रायलायदों। दाना थुखैनाय भिडिअखौ नायलांदों आं माबोरै थुखैयो। जेरि सनाखौ थुखैनो थाखाय नै आं दै रेडि खालामबाय। बे दैया गुदुं एसे गुसु एसे। ओमफ्राय नै दैयावहाय फस बिलाइ, थुलुंसि बिलाइ, ओमफ्राय माइरं गरनैसो दङ। ओमफ्राय नै गाइखेरबो दङ, गाइखेर गोथां। ओमफ्राय फस बिलाइखौथ' सोरबा सोरबा सिनायबो जानो हागौ, सोरबा सोरबा सिनायाबो जानो हागौ। थुलुंसिखौथ' बयबो सिनायखायो। ओमफ्रायो बे फस बिलाइखौ मानो थाखाय होयो आं मोनथिया आरोना। जोंहा आइया होनो थिनदों, गथ'फोर थुखैनायाव एसे सेफ्लेनानै होनांगौ होननानै बुंदों आरो। बेनिखायनो आं आइ बुंनाय बायदिनो सेफ्लेनानै होनोसै होननानै लाबाय आरो। ओमफ्राय बिराद मोजां मोनो आङो मोदोमनायखौ। मोदोमनायनि थाखायनो आंबो मालाबा मालाबा दुगैबाथाय सेफ्लेना लानानै दुगैयो आरो। ओमफ्राय आङो बेयावहाय फस बिलाइखौ सेफ्लेगासिनो। नै सेफ्लेनानै बेखौ बिगाबफोरखौ गारगोन, गारनानै बै दैजोंहाय थुखैगोन आरो साफानो। मोदोमनायखौनो माबा मोनसे एकदम गोथाव जानो लुगैनाय मोनथारो, मानो एसे गोथाव मोदोमनाय मोनोथाय आङो। ओमफ्राय दा गोरारा नालाय बिलाइआ एसे सेफ्लेबाबो हागवा हागवा जायो आरो सेफ्लेनायावहाय। ओमफ्राय दैयाबो खमद्राय जादों जानाया, आंनि थाखायबा एसे लाबावगोन आङो दैखौ। दैयाबो खाथियावनो दोनखायो, गाग्रियाव लाबाय आङो दैखौ। ओमफ्रायो मा बुंबावनो आरोना, थुखैनो थाखाय रेडि खालामगासिनो। दैया आंना रेडि जाबाय। फस बिलाइखौ सेफ्लेजोबनानै आङो बिगाब बिगाबखौ बोखांनानै गारबाय। ओमफ्राय नै बियो बडि वास, बेखौ मोदोमाव फुनो आङो, जिनिरफोरखौ हुयो आरो साफानो। इस्रि फिसा गांसे लानानै नै खुरैयाव एसे लखबनानै लाबाय, जा फेनफोना जाखायो। ओमफ्रायो दैबो एसे लगायनानै लादों आङो, बेबायदिनो थुखैबाय थायो आरोना। ओमफ्रायो जाबायानोसै रेडि। दायो थुखैनायखौ जागायलांसै। जोंहा जेरै सनायाथ' दुगैनायाव गाबखाया नालाय, आरामसो थाबाय थायो। ओमफ्राय थुखैलांसै आरो। दुगैखायो ना मामा जोंनिया सना? जेरि सनाया दुगैबाय, मामा सनाया दुगैखायो, दुगैबा दुगैखायोसो, ओरैनो गरम मोनखायो न'। दे मेथाइया बायदोंल' लादो। नै जोंहानि जेरि सनाया दुगैखांबाय, देलायखांबाय साफानो। ओमफ्राय दायो जोंहा जेरि सनाखौ जेरि सना बिफाया दसे बामनानै लासिगोन। दा थांफिनगोन नालाय बियो, बेनिखायनो दसे बामसिगोन आरो। आंनिया गस्लाया सिन जायोमोनलै, माबा खाना लादां मिथिबाय, जि खाना लानि। दुगैदो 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 दुगैदो। गरम मोनगोनदां बेनाव बियो बिदि लाबाय। बिदिबा आं जि लायनो नोंनो। नै दायो जिरि सनाखौ थुखैखांनानै आंहा मैगं संगासिनो, पनिर ओमफ्रायो आलु बिलाथि ब्रकलि संनो नागिरदों आरोना। पनिरखौ एवखांना दोनग्रोबाय। पनिर, ब्रकलि, आलु, बेलाथि, अनजिनि मैगं। जाजिरि सनाखौ थुखैखांनानै नै संबाय, गोथाव जानोसै दाना टेस्टिनो। मुथु लाबोनाय पनिर। संजोब्बाय नामा नोङो? संजोबाखै, दरनसो दोनबाय, बारा गेर खोन्थाया। गोथाव। आं संनाया गोथाव जाखायो। अनजि संनाया गोथाव जाखायो जिबबानो। दाथ' आरो जानला मोनलाखौनो गोथाव मोनखायो नालाय, गोथावानो। मबाइलखौ मुथा हमदों नालाय खायलें खुइलें खालामगासिनो, ओमफ्राय मबाइलजों लोगोसे आंबो खायलें खुइलें जाफाबाय थानांगौ नालाय आरो। जेबो बासन खालामला, गासिबखौनो जाजोबखायोसो आं दाना। पनिर जादों, पनिर। गोथावानो। ओंखाम जायाखै आङो, पनिरल'सो जादों। ओंखामलाय जानो होदोंमोन, न'आव जाना फैखाबाय नालाय जाला। नैबे लाफाखौ मैया खानायमोन, ओमफ्रायो ओरैबायदि मुथा मुथा खालामनानै दोनदों आरो। दिनै बाजारनि दिन, दिनै फुङाव आं सिखारदोंमोन नालाय, ओमफ्राय नै सिखारनानै एसे भिडिअ लादों आरो। मैया मोनायावहाय एसे रानब्रब रानब्रबमोन नालाय, ओमफ्राय मोनायाव निहिराव होना दोननानै बेबायदि ताजा ताजा जाफिनबाय आरोना लाफाया। ओमफ्राय आं हाथाइनिफ्राव ओरैनो लाफाखौ मोजां नुनायखाय भिडिअ लानो होननानै भिडिअ लादों। ओमफ्राय लाफानि दामखौ जोंनिथिंजाय बेसेबां एसे खोन्थाहरनोसै। जोंनिथिंजाय लाफानि दामा मुथासेयाव 15 थाखा सोलिगासिनो आरो। दा दसे 10 थाखाबो जायो, ओमफ्राय दा दसे 15 थाखा सोलिगासिनो। ओमफ्राय लाया 10 थाखा ना थाइबाथाय 10 नाबा थाइबा जानो हागौ। बेखौ जोंहा आफाया दिनै बाजारनि दिन नालाय, बाजाराव दा फाननो लांगोन आरो। बेखौनो मोजां नुनानै एसे भिडिअ लालाबायदों आं ओरैनो। लाफा स्लुब स्लुब, लाफा मैद्रु स्लुब स्लुब संदो, नाफाम बाथोन देना लादो, गुदुं गुदुं जादो गोथावनो। मनायाव सोबाय नै, जोंहा आफाया दा लांगोन नालाय एसे सोनानै होदों आरो। सोनाय स्टाइलाबा माबायदिमोन।